Hello logoफोर खुलुमबाय आंनि डरलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोनजों आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोनजों आं बेखौ शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर माने दिनैहाय सानडे आरोना सानडेआव आङो काजलगाव मार्केटाव थांगोन ओमफ्राय मार्केटाव थांनानै आङो अनलि लोगोफोर आरोना अनलि फार्निचारखौल' खोन्थागोन आङो लोगोफोर फार्निचारनि बारिल' भिडिअखौ लानानै फैगोन आरोना माबायदि मोनो मायो बेखौ आं नोंथांमोनजों देखायलांगोन आरो लोगोफोर ओमफ्राय दायो माने आङो लामायाव भिडिअखौ लालांनो हानाय नङा लोगोफोर मानो होनबा जोङो स्कुटिजोंसो थांनो नागिरदों आरोना आब'जों आंजों माने स्कुटियाव आं भिडिअ हमनो एसे प्रब्लेम मोनो आरो बाजारनि दिनना बिराद भिर जाखायो आं नोंथांमोनजों डाइरेक्ट माने फार्निचार दखाननि भिडिअखौ लानानै फैगोन आरोना लोगोफोर माने बुस्थुफोरखौहाय डाइरेक्ट देखायगोन आङो नोंथांमोनहा बिदिब्ला आंजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ फैफाबावदोलै लोगोफोर आंजों लोगोसे फैदो ओंखारबाय आरोना दा जा गरमखा बोथोरा आयु सच्चिबो 1000 ना बबे ग्लास गोनां नुदों ओइ फार्निचार लोगोफोर फार्निचार नै फार्निचार लांफैदों जोङो 12,000 ये 12,000 नो र' नै सफा सियारफोरा दिनैनिया खालि फार्निचारनि जागोन आरोना लोगोफोर भिडिअआ अनलि फार्निचारनि काजलगाव बाजारनि फार्निचारनि बाजारनि नङा दाखालि खेबसे बाजारनि होखांबायना आङो दिनैहाय अनलि फार्निचार बुस्थुफोरनि आरो ओइ टेबोलटा र' ओरैनो नायनो औ फै औ नैखौबो मोजां नुदों এটা হলো শিশু কাঠ কিমান যাব এটা এটা হলো 5000 দিলে হবে আর এটা এটা 4500 কমাই দে কিমান দিব যাত্রাবেলা र आरो নাই এটা आरो নাই 5000 होनदों इखौ 4.5 होनदों ओइलाय दंबावो आरोलाय हे এটা ओइ नै फुगासिनो दङ बेल'खा बिनिफ्राय एसे नैबेबो मोजांथार नै सा टेबोलाबो नै बिथिं माबा होगासिनो दङ बे भगबान दोनग्रा फालें गिदिरथार बियो र' ओइ सायासे बायदों डाइनिं কিমানৰ আহে এটা পালেংটা পালেং 16,000 আর এই হুরুটা 16,000 नो लोगोफोर नैबे एसे खमसिन आरो ओमफ्राय शिशु बिसि ना हा नायनो बैखौ फिसाखौबो एसे मोजां नुथारदोंमोनलाय बाजै बै टेबोल फिसाखौबो माथो औ गाज्रि नुवाखैथ' बेखौबो नै आरामसो मोनबावदों आङो लांनो मानोबो दिगदार गैया बिदियासो गोजान लांनांगौनि खोथा दङ ना गिदिरखौ बायबा दुं दां औ ओंखायनोथ' रायलायनायनि गेजेरजों किमान इटा कुरा एफाले आसुन दामটো কত কিমান এইগিলা কিমান 50 আচ্ছা ओमफ्राय এই আৰু এইগিলা আমি ভিডিঅ' বনাইছে মানে ইউটিউবত দিব আৰু মানুহগিলা সুধে না কিমানৰ আহে এটা ব্লগ বনাবি এনেকুৱা কয় না ইয়াৰ কাৰণে বনাইছে মানে দে এইটো কিমান কৈছে 50 আচ্ছা লিংকটো আৰু এইটো 45 কিমান আহে হয় এটা আপনার 35 এই 35 নে लोगोफोर 35 এইটো আছে এইটো আছে
डिजाइन स्टैंड नाही ना यार स्टैंड আছে নাই স্ট্যান্ড নেই এটা দামি পালং না স্ট্যান্ड आहा नै बिदिखौ मबाइल दोनथ'नो मानो मोजां मोनो बिदि खर'आव थानायखौ आरो तितासापनिनो लोगोफोर नै सिङाव सोनानै दोनदों आरो ना अखा आरि हाया माने बायचान्सआव हायो नालाय सब डाइरेक्ट निजा ना आहे रेडीमेड बनाई থাকে सब खाली डिजाइन टाइप तो अर्डार दिया नाकि दादा अर्डार নহয় ना अर्डार होनाय नङा लोगोफोरा रेडीमेड बानायनानै दोनखाजोबनाय आरो ना सिङाव सोनानै दोनदों बेखौ बिदि रुम बानायनानै मानखि अखा आरिबो हायो नालाय दाम गोसानि नालाय बियो नै ओरैबो बक्स फालेंआनो बक्स फालें दङ आरोना जानो बेखौ मोजां नुदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो लायाखै एसे टिभिसो नायदों सिङाव दोननाय दुगैखांबायबोमोनथ' बियो बाबाया नायगासिनो दङ आरो कामासे माने আহিব दे खुरा आरो दायो मा होनांगौ गद्रेज शकेसनि दखानाव फैलायबाय आरो ना फिसाखौ नैखौ नैबे सयथा सियार ना इटा बे सयथानो मोनसे बै फिसाखौ होनदों साहा टेबोला सयथा टेबोल इयो लोगोफोर नैबेहा मोनब्रै टेबोल मोनब्रै सियार 가지고 지금 남 নাঙাবা সকাল সকাল বনির সময় একটা দাম করে নেন না ওই তো আমি খোলাম 3000 নিয়ে নিছি 3000 দিব না ওই শেয়ার नायबावदो बैथिं खाथिनासो किबा नेव देवा होयना दे 3000 कोनटा भालो होदो नायदो बाबा सासे फसायोना फसाया सोरो फसायगोन बे এই বার্নিশাও শুকাইনো এই মাত্র এই যে মারি আছে না মানে এই যে আমার দাগ পড়িছে আনার সময় দাগ লাগছে না মারি না দিলে ভালো আছে আরামসে ভোজন নিতে এখনই শুকিয়ে যাবে আরে একটু দেও না सोंलाय गावसोरबो बुस्थुसो बायफैदों खोमा ओरै फैलाय जोंनिसिम लांग्रोनोमोन इखौ टेबोलखौ
जाखाबाय दे मोनसेल'खा गांथाम बेसेबां होनदोंथाय इखौ बेसेबां होनदों बाबा हो 15,000 बिदों नागिरदों बेबायदि गंनै ओमफ्राय टेबोल मोनसे मोजां नुबावो जिनो जरा बेसेबां होनदों 7,000 जोंहा टेबोलखौसो लादोंमोन ओइखौहाय टेबोल फिसाखौ बिदिबासो जायो दिनै खालि फार्निचारनिल' भिडिअ दे लोगोफोर काजलगाव बाजाराव अनलि फार्निचारनिल' भिडिअ लानानै फैबाय आङो ओमफ्राय बुस्थुखौ मारै थिखांनानै लांनो हानांगौ गिलिर नङा बेखौ लाबाय लोगोफोर गिफ्टसो आरोना गिफ्ट जों दंबावो आरो दस्रा बुस्थु लाबावनांगौ आरोना स' नैबे टेबोलखौहाय लाबाय आरो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहर होनाय नङा बिलाय न'आव हैनोसै ना मारै इथिं साइडआव गासिबो फालेंल' लोगोफोरनो सोरो बेयाव खालि फालें गोजा अनलि फालें आरोना बै साइडजोंहायसो आलना आरि माबा माबिफोरा सफा सियार माबा माबिफोरा बै साइडजों आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे साइडजों लयसे स' लोगोफोर जोङो माने बाजारखौथ' खालामखांनानै ओमफ्राय माने बुस्थुफोरखौ लाखांजोब्बायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लाखांजोबनानै माने गिफ्टसो बायदोंमोन नालाय थ' बेखौहाय जोङो हरबाय आरोना फार्निचार जा बायनांगौ बेखौ बायबाय ओमफ्राय बेनिफ्राय माखासे बुस्थुफोरबो दंबावोमोन दा बेखौ गिफ्टसो नालाय गसाइगावसो थांगोन बियो थ' बेखौ दा माने गारियावहाय थिखांनानै हरबाय आरोना लोगोफोर गारिजों हैबाय ओमफ्राय आं बेखौ माने जि बोथोरा गरम जाथारबायना एकदमबारे माने भिडिअखौहाय लास्लाबनाय जायासै आरोना लोगोफोर स' लानो बावबाय आङो ओमफ्राय दा जोङो बेनिफ्राय डाइरेक्ट माने आब'जों आंजों स्कुटिजोंसो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय फैबाय आरोना थाबनो ओमफ्राय आङो भिडिअखौ माने बै माखासे बुस्थुफोर बायनाय जों मा बायदोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायनाय जायासै लोगोफोर आं गरमनि थाखाय बोथोरानो बिराद गरम आरोना बाजार बिराद भिरबो नालाय स' ओमफ्राय बेनिफ्राय आङो लोगोफोर भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामनो सानला आरोना भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो कमेन्टआव नोंथांमोना फार्निचारफोरखौ नायनानै जुदि फसायदोंबा बा मोजां मोनदोंबा आंनि सिगाङाव कमेन्टआव बुंहर आरोना लोगोफोर माने नोंथांमोनहाबो जुदि मोजां नुदोंबा बुंहरबानो जाबाय लोगोफोर माने बायनानैथ' हरनो हाया लोगोफोर खिन्थु बुंहरदो आरोना बबेया मोजां नोंसोरबो बुंनो हायोना बा लांफैनो हागोन आरोना बाजारा खाथियावनोखा जोंनाथ' ओमफ्राय नोंसोरबो लांफैदो आरोना लोगोफोर जुदि मोजां मोनदोंब्ला ओमफ्राय आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर स' बाय लोगोफोर लाभ इउ अल भिडिअखौ आं बेवहायनो दोनथ'नोसै आरोना बाय रुमा बिराद गाज्रि हालोदाव